जोंनि बर'फोरनि गेजेराव हारिनि दावहा नांनाया जोब्बाय दायो। जों गावजों गावनि दावहा जों जानायखौ नुगासिनो दङ। नायलांदो गावजों गावनि दावहाया माबायदि जागासिनो दं आरोना। लोगोफोर आरोबाव मोनसे गोनांथियाव फैलायबाय आरोना, नै नायलायदो माखासे बाथ्राफोर ओंखारलायबाय आरोना जोंनि बर'फोरनि गेजेराव। बर'जों बर'ल'सो मानो बेबायदि जायो जोंनि मानसिफोरा आरोना, हमनानै मोनला आरोना मा जाहोनाव बेबायदि जायो। थ' बे भिडिअखौ मोजाङै नायलांदो अब्लानो मिथिगोन आरोना माबायदि जाथाय जागासिनो दं जोंनि गेजेराव। गावजों गावसो आरोना, गुबुनजों नङा। गुबुनखौ गोहो गैखायानोसै जोंनि मानसिया, गावजों गावल'सो आरो। नायलांदो सेसननिफ्राय गासै खौरां नायगिरि नोंथांमोनखो दाख्लैबावैसो जे जानानै थांनाय बड'लेण्ड महोत्सब 15 आरो 16 जि जानानै थांबाय, जोङो XNDP वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोङो हामलायथि बावहरनो सानदों। थांनाय आबसु बर' साहित्य सभा जोंनि माहारियारि आफाद जे बिथांमोना गोदान दिल्लीयाव जे मोनसे बड'लेण्ड महोत्सब फालिहैबाय, बेवहाय जोंनि बर' समाजनि गासै रायजो राजाफोरा बाहागो लादों। आरो बे बाहागो लानायनि गुबै जाहोन एबा थांखिखौ नोजोर बोनानै जोङो इनायनो XNDP वेलफेयार एस'सिएशननिफ्राय बाख्नायनो लुबैदों। जोंनि जा राव हारिमु आसार खान्थि भारतबर्ष एबा गासै दुनियावनो जे मोनसे जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो आबसु बे मोननैबो जे दोलोआ जाबायदि रिप्रेजेन्ट खालामहैदो, बियो इनायनो बाख्नायथाव। उननि समफोराव जोंनि जा हारि दानायनि जि मोनसे नेरसोन, दा बिनिखायनो आङो XNDP वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोंनि जा माहारिनि दोलो फोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय एबा गाहाम हामलायथि बावहरबाय। दिनैहाय आङो बे बिथिङाव बेखौसो बुंनो सानदों, जिहेथु 15 खालाराव जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बेवहाय नुजादोंमोन। नुजानायनि गेजेरजों जोंनि थांनाय 2020नि जा 27 जानुवारियाव मोनसे गोजोन गोरोबथा जालांबाय। दा बे गोजोन गोरोबथाखौ नोजोर बोनानै जोंनि भारतनि गिबि मन्त्रि बिथाङा नरेन्द्र मदि बिथाङा जे गोबां माने जोंखौ थुलुंगा होनायखौ नुनो मोनदों। जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारिया फैनायखौ नोजोर बोनानै दा आङो दिनैहाय बेखौसो बुंनो सानदों जे बिथांनि स्पिचनि गेजेरजों मोननैसो XNDP-फोरनि दफाफोरनि सायाव बुंदोंमोन। दा बेवहाय इनिफ्राय जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेन्दोङाव थानाय बिथां मा होनगोन जगेन बसुमतारिया माने मोननैसो XNDP मुं लानानै एलिगेसन लाबोनायखौ जों नुनो मोनदों। दा आङो गिबियाव बिथां जगेन बसुमतारिखौ बुंग्रोनो सानदों। बिथांनि एलिगेसन लाबोनायखौ क्लारिफिकेसन होनायनि आगोलनो आं नैबेखौसो बुंग्रोनो सानदों। जगेन बसुमतारिया सान ससेयाव दावहा नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथाङा दिनैहाय माबायदिहाय XNDP मुं लानानै दिनैहाय XNDP-फोरखौ लासिंसिं खालामदों, जोङो माने सारप्राइज जादों। जोङो जिहेथु नैबे तामुलपुर जिल्लानि बेन्दोङावनो जोङो बखबाद खालामो। बिथांखा सान ससेयाव फैनानै दावहा मा होनगोन नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथाङा सासे BPF-नि बिथाङा कर्मिसो बै समनिफ्रायनो। दा बे दिनैहाय बिथाङा गोबां माने हिसाबफोर दिनैहाय बिथांखौ बिनायखौ नुनो मोनदों। आरो XNDP-नि सायाव माने गोबां खोथा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथांनियाव नलेज एबा बिथांनियाव जोङो XNDP-फोरा मा मोनदों मा मोनाखै बिथाङा बेखौ मिथिगोनो मिथिया, जोंहा मोनसे डाउट दङ। आङो गिबियाव XNDP-फोरनि मोननाय मोनै बिनि सायाव आङो नैबेखौ बुंग्रोनो सानदों
जोंहा XNDB-आ 4,04,203 जन जोङो होनो हाबाय XNDB-फोरनो। बेनिफ्राय जोंहा 1986 नि 3 अक्ट'बरनि उननिफ्राय 34 इयार्स संग्रामाव गोबां मार्टियास जादों। दा बे मार्टियास जानायफोरनो जोङो 632 जन जोङो मुंख्लं न'खरनो 5 लाखसै दिनैहाय जोङो होनो हाबाय। आरो जाखिनि आद्रा दङ बिथांमोनखौ जोङो उननि समफोराव लासै लासैनो बाजेट सेसननि गेजेरजों जोङो होनो थाखाय बा जोंनि जा गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद सार दैदेननाय BTR नि गभर्नमेन्ट दा बिथांमोना होनो थाखाय आखायाव लादों। दिनैहाय आङो आसरितसो मोनदों। लोगोसे बिथाङा बुंबावदो जे 1500 कौटिनि बिथांनो हिसाब नांगौ होननानै बिथाङा बुंदों। दिनैहाय मा होनगोन आङो बे 1500 कौटिनि जा क्लारिफिकेसन होनायनि सिगां आं नैखौ बुंगोन जे मा होनगोन जगेन दैमारिया जिहेतु ससेयाव दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि, बे हिसाबै बिथांमोना अनलि फैसानिल' हिसाब बिग्रा मानसि। आरो BPFनि मेनिफेस्ट'आनो अनलि फर मा होनगोन फैसानि थाखायल'। दिनैहाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। हारि दानायनि बड'फानि सिमांखौ जोङो जाफुंहोनांगौनि जोंहा गोबां खामानि एबा हाबाफारि लानानै जोङो हारि जौगानायनि फारसे जोङो खामानि मावनांगौ दङ। दा बे हिसाबै जिहेतु बिथांमोना 1500 कौटिनिखौ हरबाय होननानै जिहेतु जोंनि भारतनि मन्त्रि बिथां मा होनगोन नरेन्द्र मदि बिथाङा जिहेतु एसे एनाउन्स खालामनानै होदो। दा बेवहाय गोबां जोङो पर्यायक्रमै जोङो बायदिसिना लुफुंबाय थादों। अनगयिं स्किम बा जोंनि जा BTR सरकार एबा प्रमद सारनि जि गभर्नमेन्ट दा बेवहाय मानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनैहाय फार्स्ट टाइमनो जोङो एक्सट्रा स्पेसियेल पेकेज हिसाबै जोङो गुडविल SOBD जिआव जोङो गोबां कौटिनि माने एक्सट्रा फान्ड मोननानै जोङो BTR एबा रायजो राजानि गेजेराव जों खामानि मावनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो गोबां जोङो एक्सट्रा बायदिसिना मा होनगोन इयारलि बाजेटनि अनगायैबो जोङो गोबां फैसा जोंनि गेजेराव सफैदों। दा जगेन बसुमतारिनो बेफोरखौ हिसाब होनांगौ आरो होजाथावना बिथाङा मानसि होननानै आं साना। मिथिबायना? बिथांनो बेफोरबायदि हिसाब होथावना मानसि होननानै आं साना। बेनिखायनो आङो दिनैहाय बेखौसो बिथांखौ बुंनो लुबैदों जिहेथु नोंथाङा दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि। बेनो जाय समनिफ्राय नोंथाङा दावहाखौ गिनानै फैबाय बै समनिफ्राय नोंथाङा BPF दोलोजों दङमोन। दा बेवहाय बेनिफ्राय BPFनि प्रिन्सिपाल अफ आइडियलजिखौ नोजोर बोनानै 17 बोसोराव बेसेबां जाख्ल'वाखै बेफोरखौ रायजोफोरनो खोन्थानानै नोंथाङा पलिटिक्सनि भइसखौ होबासो मोजां जागोनखौ आङो सानदों। जोंनि XNDB-फोरखौ बा जोंनि जा थाबोनाय एबा जा माने आद्रा थानाय दफाफोरखौ नोजोर बोनानै नोंथाङा ओरैनो आबां जाबां भुवा माने उपप्रसार खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आङो XNDP वेलफेयार एस'सिएशननिफ्राय नोंथांखौ गोख्रोङै खावलायहरनाय एबा गोख्रों रावजों बुंहरनाय जायो। भिडिअ' बेबायदि आरोना नोंथांमोना खोनासंजोब्बाय जानो हागौ आरोना। बाथ्राया बेसो जाहैबाय जायबाबो सरकारखौ सोंथि सोंनो हागोन ना सरकारा मा मावदों मावाखै, बेसेबां फैसा फैदों फैयाखै, बेफोरखौ मायाव बाहायदों, मा खालामदों बेफोरखौ सोंथि सोंनो हायो आरो ना गासिबो। दा बिसोरनि रिप्लाइ होनाया जे 1500 कौटि रांखौ बहा बाहायदों बेखौ बिथांमोना क्लियारिफिकेसन होआखै। मा खामानि मावदों बेखौ बिथांमोना बुंनो हायाखै। बिथांमोननि क्लियारिफिकेसना थारमाने ओरैल'सो जाबाय मा बुंदोंमोन बे सासेया जगेनसो नामा, बिखौ काउन्टार खालामनायनि बिखौ उल्था सोंखारिनो लुगैनाय बा बिनि पार्सनेल लाइफआव माबोरै जाबोनाय बा दावहाखौ सान ससेयाव दोनथ'ना गिनानै खारबोग्रा बेखौ थारमाने
टाटा फोनांनो बा सोंखारिनो थाखायसो बिसोरो बुंनाय बायदि जाबाय आरोना बाथ्राया। स' बिथांमोना बेखौ बुंनायबा जोबोर मोजां जागौमोन जे 500 कोटि रांखौ मा खालामखो, मा खामानियाव बाहायखो, मा मावखो बेखौ बुंना क्लियारिफिकेसन होनायबा मोजांमोन आरोना। ना मा बुङो नोंथांमोना? आंनि साननायाव बेबायदि आरोना। बिथांमोना जि बाथ्राफोरखौ बुंबाय जेबो जुक्ति गैयि बायदिसो खोनानो मोनबाय आरोना। जास्ट गावजों गाव दावराव खालामनो, एना-एनि खालामनो बाथ्रा बुंनाय बादिसो नुबाय आरो आं बिसोरनि बुंनायखौ आंनि नुनायाव। थ' नोंथांमोना मा सानो? बिथांमोनाथ' 500 कोटिखौ मायाव बाहायखो, मा खामानि मावखो बिनि क्लियारिफिकेसनखौ बेयाव होनाय जायासै आंनि नुनायावथ'। बेबादि जादों आरोना। दा जोंनि बर' माहारिनि गेजेराव खालि बे BPF, UPPL, BJP, कंग्रेस बे गावनि हारिनि थाखाय नांनाय दावहाया जोब्बाय। नाथाय मा जाखो गावजों गाव नांनाय दावहायासो सुरु। बेबादिखौ जों दायो बे समाव नुदों आरोना लोगोफोर। थ' भिडिअखौ गोलाव खालामला, नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना होदो, मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामदो, गाज्रि मोनदोंबा कमेन्ट खालामदो। थ' दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना। बाय।